थामथि गोदान फरायसा बरायनाय लोगोसे बेजों जिउ राहा दैदेननायनि सावरायनाय मेल बेखौ खुंनो हानानै जोबोद गोजोननाय मोनदों। बेवहाय हांख्रायनाय बादियै जोंनि गाहाय आलासि जर'खा आलासि बिथांमोना बाहागो लाफैदों। दा बेनि थाखाय जोबोद गोजोननाय मोनदों। बिथांमोना गावनि बिबुंथिखौ बेसेन गोसा बिबुंथिफोरखौ फरायसाफोरनि सिगाङाव होलांबाय। आं मिजिंथियो बिथांमोननि बेसेन गोसा बे बिबुंथिखौ खोनासंनानै जोंनि फरायसाफ्रा मुलाम्फा जागोन आरो इयुनाव गमामायैनो जिउ राहा दानो हानाय बे मोनसे गोहोखौ मोनगोन। आंनिफ्राय बे मोनसे मिजिं आरो। देग्लाय रिजाल्टआ माबायदि जानाय सार? देग्लायनि रिजाल्टआ मथा-मथि मोजां। मेट्रिक आनजाद HSLC आनजाद, दा बेनि फिथाइयाबो गाज्रि नङा, रिजाल्टआबो मोजां बेनाबो। बेनिफ्राय हायार सेकेन्डारि जोबथा आनजाद बेबो मोजां। हायार सेकेन्डारियाव जोंनि फरायसालिनिफ्राय आरिमु आरो बिगियान बे मोननैबो आयदायाव फरायसाफ्रा आनजादखौ लिरदोंमोन, आनजादखौ होदोंमोन। दा बेनिनो 100% पास जादों। हायार सेकेन्डारिखौ बेसे गोबाव जाखो सार खुलिनाया? हायार सेकेन्डारिखौ जोङो खुलिनाया बोसोरबायाव आगान सुरबाय, बोसोरबायाव। दा बेनिनो थामथि खेब जोंनि फरायसालिनिफ्राय हायार सेकेन्डारि आनजादखौ होबाय। गिबि खेबाव बिगियान आयदाखौ जोंल' होदोंमोन। बेनिफ्राय नैथि खेबनि थाखाय आरिमु आयदाखौबो होफादों। आरिमु आरो बिगियान बे मोननै आयदायाव। बुंनो गोनाङा बेनो, जोंनि फरायसालियाव बिगियान आयदाखौ इंराजि बिजोंजोंनो लिरनाय जायो। बेनिफ्राय आरिमु आयदाखौ जोंनि फरायसालिनिफ्राय बर' बिजोंजों लिरगासिनो दं। दिनैजों बेयो बोसोर मोननै जाबाय। रिजाल्टआ मोजां। आलासि महरै सोर सोर बाहागो लाबाय सार? दिनैनि बे हाबाफारियाव आलासि महरै, गाहाय आलासि महरै डिब्रुगड़ मुलुगसोलोंसालिनिफ्राय बाहागो लाफैदों। डिब्रुगड़ मुलुगसोलोंसालिनि बर' बिफाननि गाहाय डक्टर प्रतिमा ब्रह्म मेडामा बाहागो लाफैदों। बेखेवगिरि महरै जोंनि गेजेराव बाहागो लाफैदों दुलाराय बर' फरायसा आफादनि सासे नेहाथारि बड'सा ब्रह्म, लोगोसेनो बर' थुनलाइ आफादनि सानै नेहाथारि, सासेया जाहैबाय दिलीप बसुमतारी बिथां आरो सासेया मुस्रिमा सोरजिला औवारि बिथां। लोगोसेनो दिनैनि बे मेहेरगोनां मोनसे हाबाफारियाव जोङो नैथि खेबनि थाखाय इन्जुर लाइसि बेखेवदों सोरजिनि फुंखा मुङै। दा बे सोरजिनि फुंखा इन्जुर लाइसिखौ बेखेवदोंमोन, जोंनि गेजेराव बेखेवनानै होलांबाय। बर' कसारि काउन्सिलनि चिफनि OSD, लोगोसे आथिखालनि खौसेथि बर' सुबुं आफादनि बोसोनगिरि मुस्रि सुक्रेस्वर गयारि बिथाङा जोंनि इन्जुर लाइसिखौ बेखेवनानै होलांबाय। दिनै सिमेन्ट सापरि UN एकाडेमि बेयो थामथि फरायसा सिनायथि फोरबो फ्रेशमेन ससियेल डे। बेवहाय बाहागो लानानै जोबोद गोजोननाय मोनदों। मानो होनबा दिनै बर' बिजोंजों फरायनानै बे फरायसालिनिफ्राय गोबां फरायसाया मोजां रिजाल्ट खालामलांबाय आरो माखासे फरायसाया गावनि जिउ राहा दानायाव लामाखौ लानो हाबाय। बिदिनो सोरबा डक्टर फरायहैबाय, सोरबा इन्जिनियार फरायहैबाय बे फरायसालिनिफ्राय। दा बेनिखायनो आंबो बे फरायसालियाव दिनै सिनायथि फोरबोआव बाहागो लानो मोननानै गोजोननाय मोनदों आरो आंखौ लेंहरनायनि थाखाय आङो फरायसालि आफादनिसिम, फोरोंगिरिफोरनिसिम आरो गोरायुं बिथांनिसिम आंनि गोसो गोरबोनिफ्राय साबायखर बावदों आरो मिजिंथिदों फैबाय थानाय समाव जोंनि धेमाजि जिल्ला आरो जोंनि आसामनि आरो बर' बिजोंनिफ्राय फरायसालि हिसाबै बे फरायसालिनिफ्राय आरो जोबोद मोजांनिफ्राय मोजांसिन फरायसाफ्रा मोजां रिजाल्ट खालामगोन बेखौ आसा थिदों। जे उननि समाव जोङो आरो बै फरायसाफोरखौ जोङो उनाव मोजां रिजाल्ट खोनानो मोनगोन आरो बरायनो मोनगोन, जों बेखौ आसा फारिनो हायो। आसामिसाव बुंगोन नामा? सिमेन्ट सापरि UN एकाडेमिया फरायसाफोरखौ, गोदान फरायसाफोरखौ बरायफोरबो लोगोसे बिथांमोना काउन्सिलिं प्रग्राम लादों। बे हाबाफारियाव सारखौ दिनै इन्जुर लाइसि बेखेवनाय हाबाफारियाव फैनानै माबायदि मोनदों? आङो खोब मोजां मोनदों। बिथां UN एकाडेमिनि मानगोनां प्रिन्सिपालजों लोगोसे UN एकाडेमिया जि मोनसे हाबाफारि लादों, बेयाव फैनानै आङो
खोब गोजोननाय मोन्दों मोनसे इनकारेजनि थाखाय जोंनि लाइमोनफोरखौ बा बेवहाय लिरनो ओंखारनाय लिरनो नागिरनाय फरायसुला फरायसुलि गासैखौबो थुलुंगा होनायनि मोनसे मोजां हाबाफारि जादों दा बेनिखाय आङो जुदिअबा बे थुनलाइजों बा खन्थाइ लिरनायजों फरायनायजों गोबाव गोजानाव थाबाय नाथाय बे ओनसोलनिनो सासे बा आंनिनो सासे जोङो समानै फरायबोनाय सासे लोगो प्रिन्सिपाल बिथाङा खावलायनाय लेखा फैनो हाबाय आंनि थाखायथ' गोरा खालामो साबजेक्टआ जिहेथु आङो खन्थाइखौ लिरला फरायो आङो अब्लाबो बे अफिस स्टाफनिफ्राय माखासे फरायसालिफोराव गिदिंबाय थादों बा सार्भे खालामदों